खुलुमबाय। जों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय खेराइगुदि बद'गुदि भेन्सार स्कुलनि फरायसालिनि फरायसा। दा जों सरकारनि बेखौनो खावलायहरनो सानो दि जों दाबो बिजाब मोननो हायाखै। बेखायनो गेदेर गेदेर सुबुंफोरा सरकारनिसिम खावलायहरनानै जोंनो बिजाबखौ दैथायहरनो हाथों। बेखौनो जों सरकारनिसिम खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।